नायगिरिफोर दिनै जोङो बेबायदि गोबां गोनांथिथार बिसयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ, जेराव गोथार बाइबेलनि नुजाहोजानाय लेखायाव मोनसे बोलोगोरा सैथोआ नुजानानै दङ आरो बे नुजानाय सैथोआनो जादों जायफोरनि मुङा गोथांनि बिजाबाव लिरजायाखै बिसोरो अरनि लैथोआव गारसनजाबाय। नुजाहोजानाय 20:15 सिरि। बे बोसोना मोनसे फुमखि होनाय बोसोन, जेरावहाय जोंखौ सांग्रां जानो थाखाय थुलुंगा होयो, सांग्रां जानो थाखाय बुंदों, आत्मिक जिउआव सांग्रां जाना थानो थाखाय, इसोरनि फारसे सांग्रां जाना थानो थाखाय जोंखौ फुमखि होनाय बाथ्रा। दिनैनि बोसोननि गेजेरजों जोङो सोलोंगोन गोथांनि लेखाया मा आरो बेयाव मुं लिरजानायनि ओंथियालाय माथो, आरो जायफोरहा बेयावहाय मुं लिरजायाखै बिसोरहा मा जागोन। बेनिखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जेन आंजों लोगोसे भिडिअनि जोबजासिम थागोन, जेन गासै बाथ्राफोरखौ रोखायै मोनथियो, बुजिनो हायो। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। सेथि बाथ्रा, गोथां बिजाबनि गोनांथिया मा? दा सिगनिफिकेन्स अफ द बुक अफ लाइफ। बाइबेलनि गोबां जायगायावनो गोथांनि जिउनि लेखानि बिसय गोबां बुंनाय दं। बेबायदि गोथार लेखा जेरावहाय जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय, बिसोरनि मुङा बे गोथार लेखायाव लिरनाय थागोन। बेखौनो गोथां जिउनि लेखा होननानै बुङो। बे लेखाया इसोरनि दया आरो सैथोखौ दिन्थियो। गोथां बिजाबाव मुं लिरजानाय माने बेखौ फोरमायनाय जायो दि सासे सुबुङा उनदाहा खालामबाय, सासे सुबुङा सोलायबाय, सासे सुबुङा उनदाहा खालामनानै जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, पापनिफ्राय गोसो सोलायबाय, बेखौ दिन्थिनाय जायो। आरो जिसु ख्रिस्टजों बासायजानायखौ मोनबाय होननानै दिन्थिनाय नेरसोन जायो। आरो लोगोसेयैनो आरो इसोरजों लोगोसे जोबनो गैयैयाव रंजानो बाहागो मोनबाय होननानै दिन्थिनाय जायो। नुजाहोजानाय 3:5 सिरिया बेबायदि बुंदों, बेबादिनो जायफ्रा देरहागोन बिसोरो गुफुर खसाबफोर गानगोन आरो गोथांनि बिजाबनिफ्राय आङो बिसोरनि मुंखौ दानगारनाय नङा। आंनि आफा आरो आरफफोरनि सिगाङाव आङो बिसोरखौ आंनि मानसिफोर होननानै रोखायै बुंगोन। बे बोसोननि ओंथिया बेनो जे जाय सुबुंफोरा सैथोयै फोथायबाय, सैथोयै सोलिबाय, बिसोरनि मुङा बै गोथारनि लेखायाव लिरनाय थागोन आरो इसोरजों लोगोसे बै जोबनो गैयै अनन्त, जोबनो गैयै गोजोननायाव रंजाबाय थानो इसोरजों लोगोसे मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना गोथां जिउनि लेखाया केवल बैसोर बायदि सुबुंनिल'सो जागोन जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ उद्धारकर्ता होननानै नाजावबाय, फोथायबाय, गनायबाय। बैसोर सुबुंफोरनि थाखायल'सो गोथां जिउनि लेखाया जागोन। जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि सोलिगोन आरो जिसु ख्रिस्टनि अननायाव गोजोमनानै थागोन, बैसोरनि थाखायल'सो गोथांनि लेखाया जागोन। मोनथिनांगौ नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय अरनि लैथोनि ओंथि। मिनिं अफ द लेक अफ फायार, आग की झील का अर्थ। अरनि लैथोआ मोनसे बिदिन्थि जेरावहाय बाइबेला जोबथा बिसार आरो जोबथा साजा होननायनि मोनसे जायगा होननानै मोनथिहोदों। बे मोनसे बेबायदि जायगा जेरावहाय जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखसै, जिसु ख्रिस्टखौ फोलाबाय, बैसोर बायदि सुबुंखौ बै जायगायाव दोनहरगोन आरो जायफोरा जिसु ख्रिस्टनि बिथोनखौ सिफायदों बिसोरखौ बै जायगायाव दोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जायखौ जों अरनि लैथो होननानै बुंबाय थादों, बे अरनि लैथोआ जोंनि मोदोमनि थाखाय नङा आरो बे थावनिखौनो बाइबेलाव गोबां जायगायाव सरासनस्रायै नोरोख होननानैबो बुंदों। नुजाहोजानाय 20:14 सिरि। बिनि गोथै आरो गोथैनि रायजोआ अरनि लैथोआव गारसनजाबाय। अरनि लैथोआ नैथि थैनाय। अनजाग्रा प्रियफोर, बे अरनि लैथोखौनो जोङो मा होननानै बुंदों? बे जाहैबाय नैथि थैनाय होननानैबो बुंदों। बे नैथि थैनाया जाहैबाय जाय बेक्तिफोरा, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टनि अननाय, दया, अनुग्रहखौ नेवसिदों, बैसोर सुबुंफोरनि थाखाय बे जायगाया थामथिम खालामखाजानाय एबा बैसोर सुबुंफोरा बै जायगायाव मोनहैगोन। बेनि ओंथिया बेनो जे बिसोरो अरायनि गोजोन सुख सान्तिनि रंजानायखौ मोननाय नंलिया। येस, नंगौ बिथांमोना अरायनि थाखाय थानो मोनगोन, नाथाय बे अरायनि थानो मोननाया मा जागोन? अरायबो थैनाय, अरायबो गाबनांनाय, अरायबो गाबख्रावनाय, अरायबो साव मोननाय, अरायबो गेब्लेनांनाय, अरायबो मेगन मोदै गनाय, बेबायदिखौ अरायनि सैसोबाय थानो गोनां जागोन। आरो बिसोरो इसोरनि उपस्थितिनिफ्राय अरायनि थाखाय गोजान जानो गोनां जासिगोन एबा गोजानाव थानो नांसिगोन। थामथि बाथ्रा, बिसारनि सान आरो इसोरनि धार्मिकता। The day of judgment and God's righteousness।
न्याय का दिन और परमेश्वर की धार्मिकता। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ गले गले फोरोङो मोनसे बेबायदि सम फैगोन जि समावहाय पृथिबिनि साफ्रोम बेक्ति साफ्रोम सुबुङा जिसु ख्रिस्टनि मोखाङाव गसंनांगोन, बिसार होनो नांगोन। मा राजा, मा फोरजा, मा गियानि, मा अगियानि, मा धोनि, मा गोरिब, गासै सुबुङानो जिसु ख्रिस्टनि मोखाङाव थांनांगोन आरो बिसार होनो नांगोन। आरो बै सानखौनो बिसारनि सान होननानै बाइबेला जोंखौ मोन्थिहोदों एबा बुंदों, जेरावहाय नुजाहोजानाय 20 बालाबाव जोङो मोननो हायो। आरो बै बिसारनि सानाव एबा बै सानाव जाय सुबुंफोरनि मुंफोरा गोथांनि बिजाबाव लिरजायाखै बिसोर सुबुंफोरानो अरनि सागोराव गारसोमजागोन। डेट मिन्स नोरक रायजोआव दैथायहरजागोन, नोरक रायजोआव गारसन हरजागोन। नुजाहोजानाय 20 बालाब 12 सिरि। बिनि उनाव गोथै गेदेर आरो उन्दै बयखौबो सिंहासननि सिगाङाव आङो गसंनानै थानाय नुबाय। बिजाबफोरखौ बेखेवनाय जाबाय आरो गोथांनि बिजाबखौ बेखेवनाय जाबाय। गोथैफ्रा गाव गावनि मावनाय बादि बे बिजाबाव जेरै लिरनानै दोनजादों बेबादिनो बिसार खालामजाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे बिसारा इसोरा जे गोथार बेखौ जोंखौ मोन्थिहोयो। इसोरा पबित्र बे बाथ्राखौ मोन्थिहोयो। मानोना इसोरा गाज्रिखौ नायनो हाया, मानोना इसोरा गाज्रिखौ मुगैयो। दा बेयावहाय बै सानाव जाय मानसिफोरा गाज्रि, जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोङाखसै, बै सानाव बिसोरो गासैबो नोरक रायजोआव थांनो गोनां जागोन आरो इसोरनि सैथोआ देरहागोन, इसोरनि धार्मिकताया देरहागोन आरो इसोरनि पबित्रआ देरहागोन। ब्रैथि बाथ्रा, उनदाहा खालामनाय आरो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायनि गोनांथि। नीड फॉर रिपेंटेंस एंड फेथ इन क्राइस्ट, पश्चाताप और मसीह में विश्वास की आवश्यकता। अनजाग्रा प्रियफोर, गोथांनि लेखायाव मुं थिसननायनि एकमात्र मोनसेल' राहा लामा दं, बे जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय आरो गावनि पाप दाय अपराधखौ सिमान लानाय, उनदाहा खालामनाय। जेब्ला जों बेखौ खालामगोन अब्लाना जोंनि मुंखौ गोथांनि लेखायाव थिसननो जों खाबु मोनगोन एबा थिसननो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, थारैनो बाइबेला जोंखौ मोन्थिहोयो एबा जोंखौ बुङो जों साफ्रोमबो मानसिफोरा पापी। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि बलिदान होनायनि गेजेरजों जोंनि पापखौ जेब्ला जोङो उनदाहा खालामगोन, जिसु ख्रिस्टखौ उद्धारकर्ता होननानै फोथायगोन, बेनि गेजेरजों जोङो गासै पापनि निमाहाखौ मोननो हायो। आरो जेब्ला जोङो पापनि निमाहाखौ मोनो अब्लाना जोङो जोंनि मुंखौ गोथांनि लेखायाव थिसननो थाखाय खाबु मोनो एबा जोंनि मुङा गोथांनि लेखायाव थिसनजायो। जहननि 3:12 सिरिया बुङो, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। प्रियफोर, बे बोसोना जोंखौ स्पष्टयै मोन्थिहोयो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंसो जोङो गोथांनि लेखायाव गावनि मुंखौ थिसननो हायो एबा जोङो लिरजायो। दा बेयावहाय जोङो मावनांगौ खामानिया जाहैबाय उनदाहा खालामनाय आरो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय। बाथि बाथ्रा, फोथायनायाव गोगोम थानाय आरो बिनि फिथाइ। फेथफुलनेस एंड इट्स फ्रुइट्स, विश्वास में स्थिरता और उसके फल। अनजाग्रा प्रियफोर, जिउनि गोथांनि बिजाबाव आंनि मुङा जे अरायनि थाखाय थाबाय थाथों, बे थाबाय थानो थाखाय जोंनि फोथायनाया बोलोग्रानिख्रुइबो बोलोग्रासिन जानो नांगौ। अनलि जिसु ख्रिस्टखौ फोथायनानैल' थानाय नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट बायदि जिउ खुंनाया गोनांथिथार। डेट मिन्स जिसु ख्रिस्टआ जा बुंदों बेबायदि जानाया गोनांथि। अनजाग्रा प्रियफोर, जों जिउआव फिथाइ थायनो थाखाय जिसु ख्रिस्टजों हांख्रायजादों। जेरैहाय गोथार जिउनि फिथाइफोर, बेफोरनो जाबाय गोजोननाय, रंजानाय, गावखौ हमथानाय, अननाय आरो फोथायग्रा। कलसियारि 2:6 सिरि, नोंसोरो ख्रिस्ट जिसुखौ फोरबो होननानै नाजावनायखाय बेनियाव खौसेयाव था। अनजाग्रा प्रियफोर, बर' बाइबेलनि जिथु दानस्लायनाय बेयाव खौसेयाव था होननानै जोबथायाव बुंदों। बे बाथ्रायाव जाबायदि मिनिङा ओंखारजोबनांगौ बे बाथ्राया नुजाफैजोबाखै। दा बेयावहाय आङो नोंथांमोननो हिन्दी रावनि बाइबेलखौ फरायनानै होनो बेयावहाय रोखा जागोन। इसलिए जैसे मसीह यीशु में तुमने प्रभु को ग्रहण किया वैसे ही उसमें चलते रहो। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिनि बायदिब्ला
जों जुदि जिसु ख्रिस्टखौ नाजावबायब्ला जिसु ख्रिस्टनि बायदिनो सोलिदो, जेरै जिसु ख्रिस्टआ सोलिदोंमोन बेबायदिनो सोलिनायखौ बियो हामजायो, बेखौनो हास्थायो। गोथांनि बिजाबाव जोंनि मुङा थाबाय थानो नांगौब्ला जोङो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनांगोन आरो बिनि बुंनाय बायदि सोलिनांगोन। जिसु ख्रिस्टआ जेरै सोलिदोंमोन जोंबो बेबायदि सोलिनांगोन। दथि बाथ्रा, जोबनो गैयै जिउखौ होनो थाखाय लिंनाय, कल टू इटारनल लाइफ, अनंत जीवन का आह्वान। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंनो मोन्थिहोयो दि जिसु ख्रिस्टआ बयखौबो गले गले बुंगासिनो दोङो दि जे फै आंनियाव फैयोब्ला जिरायनाया दं, आंनियाव फैयोब्ला सोरगो रायजोआ दं, जोबनो गैयै गोजोननायखौ मोनगोन होननानै जिसु ख्रिस्टआ बयनोबो मोन्थिहोगासिनो दङ आरो बयखौबो बै जायगायाव लांनो थाखाय थामथिम। नाथाय बाथ्राया जाहैबाय, जाय सुबुंफोरा बे बाथ्राखौ खोनासंनाय नङा, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय नङा, जिसु ख्रिस्टनियाव उद्धार दङ होननानै फोथायनाय नङा, बैसोर सुबुंफोरा बै जायगाखौ मोननो हानाय नङा, जिसु ख्रिस्टजों सहैनाय नङा। जायफोरा जिसुनि बे बुंनाय बाथ्राखौ रेजेक्ट खालामदों बिसोरो गोथांनि बिजाबाव मुं लिरजानाय नङा। थोनहरजानाय 10:30 सिरि। सिगांनि सानफोराव मानसिफ्रा इसोरखौ मिथियैखाय बियो बेफोरखौ नुयैबादि नायथ'बोबाय, नाथाय दा बियो साफ्रोमखौबो गाव गावनि इनाय मावनायफोरनिफ्राय गोसो फाफिननो थोनदों। बे बाथ्रायानो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि लिंनाय। पृथिबियाव थानाय गासैबो सुबुं माहारिखौ जिसु ख्रिस्टआ हांख्रायो, खावलायो, लिंहरो आंनियाव फै होननानै, आरो बयनोबो बे खाबुखौ होयो। जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ रेजेक्ट खालामदों बैसोरनि मुंफोरा गोथार जिउनि लेखायाव थानाय नङा। गोथार जिउनि लेखायाव थानोब्ला जों गोसो सोलायनांगोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावनो नांगोन। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बेफोरनोमोन गोथांनि बिजाबाव मुं लिरजानायनि रहस्यनि बाथ्राफोर, जि रहस्य, जाय मिनिंफोरा, जि ओंथिफोरा थाखोमानानै दङमोन। आसा खालामदों नोंथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो गोसोआव फैदों, बावना थानायफोरा नुजाफैफिनदों आरो गोसोखांफिननो हादों आरो आशीर्बाद मोनदों, माबा मोनसे सोलोंदों होननानै। दा नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला आरो इयुनावबो सोलोंनो मोनबावगोन होननानै नोंथाङा आसा खालामदोंब्ला, नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो मोनसे लाइक होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे नोंथाङा सानदोंब्ला बे बाथ्राखौ गुबुनाबो मोन्थिना थाखाथों होननानै, अब्लाना भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमजोंबो थाथोंसै, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।